जे हाग्रामा महिलारि सारा जेखौ बुङो बेखौनो मावो हाग्रामा महिलारि सारा खम खोथा बुङो बांसिन खामानि मावो बिनिनो फिननाय बिनिनो एन्सार दिनै रायजोआ लाख लाख रायजोआ दिनै नुनो मोनगोन जोबोर गोजोननाय मोनदों भारतनि प्रधान मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि सार बिथाङा जोंनि बड'लेण्डआव फैगासिनो दङ बेखौनो जों नेदों लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार आरो गोबां मिनिस्टारफोरा बे जोंनि बड'लेण्डआवहाय दिनै गोबां खामानि लानानै फैगासिनो दङ आरो भारतनि प्रधान मन्त्रि बिथाङा जोंनियाव फैनानै बे बड'लेण्डआव फैनानै मा बिथांखि बेखेवलांगोन मा बिथांखि होलांगोन नोंथांमोनहा निस्सय दिनै नुनो मोनगोन बिथांखौनो दिनै हाजार हाजार लाख लाख रायजोआ नेगासिनो दङ दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि नाजानायाव दिनै बेबायदि मोनसे मोजां मोजां अनुष्ठानफ्रा फैगासिनो दङ दिनै आं गोदोबो बुंदों आगोलो बुंदों आरो दाबो बुंगोन जे हाग्रामा महिलारि सारा जेखौ बुङो बेखौनो मावो हाग्रामा महिलारि सारा खम खोथा बुङो बांसिन खामानि मावो बिनिनो फिननाय बिनिनो एन्सार दिनै रायजोआ लाख लाख रायजोआ दिनै नुनो मोनगोन दा दिनै जोंहा आरो गोदान मोनसे बिथांखि नुनो मोनगोन थांनाय एसि मिटिंआव मोनसे रिजलिउसन एडप्ट खालामदों पास खालामदों जे स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयार डिपार्टमेन्टआव जायफ्रा स्पर्ट्सजों रिलेटेड दङ जायफ्रा स्पर्ट्सजों थानानै गेलेनाय बादायलायनायफ्राव लोब्बा दङ बिथांमोनखौ मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनिफ्राय 3 रिजार्भेसन खालामनाय हिसाबै मोनथाम खथा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव होनांगौ होननानै एसि मिटिंआव रिजलिउसन एडप्ट खालामनाय जाबाय पास खालामनाय जाबाय अब्ला दिनै सेंग्रा सिख्लानि थाखाय जोबोर खुसिनि खोथा जोंहा 5 गेरान्टिनि अनगायैबो रिजलिउसन जोंहा पास खालामखाबाय जे स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयार डिपार्टमेन्टआव मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव 3 करि बा 100आव 30 जन बिदि मोनथाम खथा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव होनांगौ होननानै रिजलिउसन पास खालामनाय जाखाबाय एसि मिटिंआव बेनिखाय सेंग्रा सिख्लानि थाखाय जोहोलावफोरनि थाखाय लाइमोनफोरनि थाखाय गोबां मोजांनि खोथा दा नोंथांमोना हाग्रामा महिलारि सारनि मावनाय खामानिखौ नायलांबाय थादो बिथांनि लानाय थांखि बिथांखि आरो गेरान्टिफोरखौ नायलांबाय थादो नोंथांमोना नुलांबाय थागोन गोबां मुलाम्फा गोनां जागोन आरो बिनि गेजेरजों जोंहा अन रोड लामानि जौगाथाय बेखौ जों नुनो मोनगोन आरो लामा जौगायोब्ला लामा दालां अभार ब्रिजफोरा जायोब्ला मा सुबिदा जायो नोंथांमोना रायजोआनो मोनथिखागौ दा दिनै गोबां इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपनि थाखाय जा बिथांखिफोरखौ इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ मानगोनां नरेन्द्र मदि सारा होलांगोन नोंथांमोना बेयाव रंजानांगौ आरो खुसि जानांगौ आरो बिथांनि जा होलांनाय बिहोमा बेखौ जोङो बावनो हानाय नङा।